लिं लिं बिफां गोजौआव बिलाइ गांसेल'। फिरफिला बिरहोनाय। द' दान मोसायो, 6 दान उन्दुयो। गिसिब। दैयाव जोनोम जायो, दैयावनो थैयो, बयबो जायो, बिहा दङ बोरमा बादि दारि। नाथुर। गंसे अफिसाव साथामल' मावथि। सेथिया हम मिनिस्टार, नैथिया सेक्रेटारि आरो थामथिया मेम्बार। नाथाय मासिया दङ मोनजिनै। घड़ी। मोसा बादि बाज्रुमो, गराय बादि गांसो जायो, दाउ बादि बिरो, बुंनायसाय मा बियो? गुमा। हाथाय दं, नाथाय रावखौबो अरा बियो, गोसोम गोसोम गांसोनि गेजेर गेजेर गिदिङो, बुंनायसाय सोर बियो? खानजं। ओंखारनायाव खेबसे, हाबनायाव खेबसे, सान हर सोर बुजायो फंसे फंसे? दरजा। सान्दुं दुंजाबाय, अराव हांजाबाय, देग्राव देसि खालामजाबाय, उनाव हासुङावसो थोन थोन जायगा मोनबाय। नाफाम। उन्दै समाव थनै गं, सेंग्रा समाव गयो, बोराय समाव आरोबाव रज'यो, अख्रां सायाव रायजो जायो। अखाफोर। थब्ल' थब्ल' थाङो, खर' दैखां दैखां नायो, उनथिंजाय बिबु दोंसे हगार हगार गालाङो। बिजि। सानै सानैयै जोनोम जानानै 32 जाबाय, आखाइ गैया आथिं गैया, जेराव जोनोम जाबाय बेयावनो थाबाय। हाथाय। जुदिअ गोग्लैया आं बिबारनि सारियाव, थेवब्लाबो नांगौ आंखौ फुजायाव। साम' नङा आं, थेवबो मोदोमा गोरा सिना थायो। गंगा नङा आं, थेवबो गोथार दै होयो, बुंनायसाय सोर आं? नालेंखर।